Jodano khulumka belaina hambai bebaknano thangnai Durga Puja tai Kali Puja narok sawi hambai khaka hamya paro tai phai tongnai bisi 2022 abote mas kanini yaglo no sokpainai abon bagaiba advance narakna hamjakma hambai afar soga tini chang IPF ti party ni ongai nangkokma kaisa press meet khlainani nangkha tamni bagai hamba chang thangnai 2009 ni simino party IPF ti ongai Delhi o chang অবস্থান গণ অবস্থান ক্লাইও সিটিং ডেমনস্ট্রেশন আবহাই প্রোগ্রাম রকচং ক্লাইও তাই ডেপুটেশন রো ফিয়াবা 2019 তাই 2020 করোনা ভাইরাস বেলায় বাংমানি বাগৈ जों थांमानलिया फेताक्लाय 2021 जों हायनो हाय दिल्लीआव जों गोबां कुख्लाय जों अभियान खालायनाय आबो अनेक मास सकांना जों दिनै IPF पार्टीनि हयतो डिसिसन ना हाजा आ डिसिसन जों दिनै साख्लायना थांगाय दङ दिनै IPF पार्टीनि अनगायै 150 থেকে 200 जना जों हाय दंनाय 14 तारिख नभेम्बर 2021 जों दिल्लीआव थांलायनाय दिनै डिमान्ड टिपारलेण्ड रोखसावै जों अ टिपारलेण्ड रोखसावै दिल्लीआव थांगै दिल्लीनि जे प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार डनार मिनिस्टार ताई दिनै टिप्रासा अर्थात बुकुं बारानि बागै नायखौ थांनाय मिनिस्टार ब्रह्म जों कयमुं ब्लाइ रनाय मेमोरेन्डाम रनाय आबंखा जों हाय दंनाय 14 तारिख जয়েন্টলি IPF टिप्रा मथा हायकेबा आलादा टिपारलेण्ड हामजागै दंनाय कोनो संगठन बा कोनो राजनैतिक बदल बरक मिले जয়েন্টলি मुभमेन्ट थांनायनि बागै साख्लाय मकाइसा प्रेस मिट नकै टिप्रा मथा बायदि थांनाय ना नने नने थांनाय चिनि IPF पार्टी रक जों सकांगनो डिसिसन नाका जों टिपारलेण्ड नांगौ अ हाथाय दफाना मो थांनायनि बागै आबोनि बागै टिपारलेण्ड हामजागै दंनाय कोनो पार्टी कोनो NGOs बा इंडिविजुअल्स बरक बाय थांचा खलायाखै जों दिल्लीआव ताखलाय मेमोरेन्डाम बरनाय ताय जॉइंट मुभमेन्ट बखलायनाय आबहाय नै डिसिसन ना हामानो रखसावैनो जों थानायो मिटिं बखलायलायखा आबहाय टिप्रा मथाबो प्रेजेन्ट नंखा टिप्रा हाबो प्रेजेन्ट नंखा NGOs रक प्रेजेन्ट नंखा ताय इंडिविजुअल्स रक प्रेजेन्ट नंखा गोबां मानो बरक प्रेजेन्ट अंगै ककचाब लेखा जों अ हाथाय दफानि बागै जों जॉइंटली मुभमेन्ट टिपारलेण्ड बागै खायना नांगौ जों जेहेतु IPF आर्टिकेल 2 एवं 3 दारानो रखसावै आलादा राज्य सानै दङ टिप्रा मथारकबो आर्टिकेल 3 न रखसावै आलादा राज्य सानो आबहाय नै बरक सिमुं साइमान मुं बिसिंतै जों सिका आबोनि बागै बरकबो दिल्लीआव थांगै मुभमेन्ट खायनानि बागै वानसुका बरकबो शिड्यूल सनामका 14 तारिख आबोनि बागै जों थानचा खलायनो ताकलाय एगै ट्रेननो जों IPF टिप्रा मथा हायके जे लाइक माइन्डेड बा आलादा राज्य न हामजागै दंनाय टिपारलेण्ड हामजागै दंनाय बरक मिलुइ आखै जों बाय बाक्सा मुभमेन्ट खायनानि बागै जों वानसुक नुनो वानसुक सर मुभमेन्ट खायनो तो दानदानि खायनो इनका मेमोरेन्डम का बाहागिया दिनै जाने जाने मेमोरेन्डम जों एकबाबे नरनाय कैसा मेमोरेन्डम नंनाय आ मेमोरेन्डम न चिने आलादा राज्यनि बागै चिने बेबाक नांकुमा सैमारक दंनाय सैमा प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार डनार मिनिस्टार ते चिने बुकुं बारानो नायखलै थांनाय ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बरकनि थानि अ मेमोरेन्डम न याफर जागोन IPF दिनै खर बसुर खाना जों 150 থেকে 200 जना जों अ मुभमेन्ट थानानि बागै रेडी उलायजा सर जन्म में सिमिले खायने ना बस कांगी विधानसभा रगोर टिप्रा मथा थानसा के सबा खायनानि जतो टिप्रा सतो नाय थानसा के सबा खायदों आबरन तुइन कामसना जों IPF 2009 नि सिमे आलादा राज्य सानै टिप्रा सना थानसा खायनानि पक्षयाव दङ एवं थानसा खायनानि बागैनो संग्राम खालाय फायका एवं खायलाय दङ एवं बसकांबो खाय थांनाय किन्तु इलेक्शननि व्यापाराव गाय आबो हयतो जों साबोबाय आलाय तेंनो उंया आबो ताकसुक जरा फात सातक गया बा साइमान्या आबो जरा दंख नरनो साजाकनाय जों IPF नि अक्रा रक सालायमानि यागुलो बा कोनो पार्टी बाय सालायमानि यागुलो साबोबाय जों आलाय तेंनो उंया देबो सानो आबो उलो साजाकनाय सासे सुमु ANC बा नगर पञ्चायत कुमा जागान संगारि नि दं IPF गाहे जागान कन्टेस्ट खाया बा प्रार्थी जबान नुजागिया आबोनि कारण तामु हुनि मानसि चिने असल नहार मुंग सान मुंग है के IPF पार्टी संचामानि मेन कारण न
chini tiprasaro je jagat tongkubo ADC area ADC area no जों सेफ खालायनानै आलादा रायजो संनामै जों तिप्रालेण्ड संनानै जेहेतु ADC area no बा तिप्रासा बेस area no ते चिनि संग्राम अपन बागै जनरल एरिया रागो जों तेमन बिसि IPF ते पार्टी ने मुभमेन्ट हायकेबा आरो संगठन जों लाइलिया अपन बागै जों म्युनिसिपालिटी हायकेबा त्रिस्तर पंचायत दगो जों गोबां मा जागानो अबाहाय कन्टेस्ट खालाया ताक्लायबा जों खालायलिया मेन कारण हंगाखाय चिनि नाहारमं तिप्रालेण्ड ADC एरिया no आबन बागै ADC एरिया न तै कामानि पार्टी बा जों आबन सिमिना गुरुत्व रनाय ते आलादा रकमा जों गुरुत्व रिया और जे मूवमेंट 14 नवंबर ना ना जमन दिले बिया ओम की टाउट तो गन बगे जना पुसम खालबो मूवमेंट चलि थाना जों जॉइंट मूवमेंट कमिटी खाना थांगै तंगो दाबक चिनि IPF तिनि मूवमेंट कमिटी खाजा तिप्राम थानिबो खाजा कम खाना बा कुबने पार्टी रंबो खाजा कम खाना तो ओ दुईटा मूवमेंट कमिटी न जों कम्बाइन खालाय नेक्स्ट जॉइंट मूवमेंट कमिटी ते बकतर खायनाय एवं अनटिल और अनलेस चिनि डिमांड आलादा राज्य हेके तिप्रालेण्ड न मान्यासा जों जत तिप्रासरंग थानसा खायनानि बागै बा थानसा अंगै मूवमेंट खायनानि बागै जों रेडी दंगो एवं अब मूवमेंट नि परन पाइथांगान हाया अबना जों तेबो एक्सटेंशन खायनाय चिनि ग्रेटर दफानि इंटरेस्ट